आदा आं लोगोजों बेरायनो थांसै नोंखौ दानो दानस'खौसो बाराबा आदा सानफ्रामबो लोगो सानै साथाम बयफ्रेन्ड लाना बेरायनांगौ नुवाखै नों बै गुबुन सिख्लाफोरखौ मालाय गारलाय लालाय खालामबाय थायो नोंहालाय मा सासेल' बयफ्रेन्ड बेबा मावना जाफैगोन ना जाफैया खुनु गेरेन्टियानो गैया जायालै आदा रावबो सेंग्राफोरानो गोसो थोआ आरो गोदान बयफ्रेन्डखौनो मोना माथो बेफोरनो माबा गिदिर बाथ्रा जाबाय नामा फैसाफोरा गांलाब सानना खोन्थानांगौ आरो नांगौ जायोबा नोंनो KTM बायना होबावगोनसो आङो मोनगासिगोनसो र' नों बाराबा आंबो बै गुबुना हाबा जायोबा सोर फाग्लाय हाबा खालामना होगोन नोंखौलाय आंहाबोथ' हाबा जानायनि सम जाबायना दे आदा दिनैनिफ्राय सेंग्रा फोथायनो नाजासिगोन नाजानोसैल' नङा फोथायथारनांगोन नोङो आरो रावबो गोसोथाराबा नैबे आंनि नागा सिखाखौ लानानै थां सिब्ला सिब्लि सिगि सुगु खालामनानैब्लाबो जाहोथारनांगोन नोङो जागोन दे आदा थाथ'दो बिदिब्ला नोंहा आहा थांनोसै दे ओइ मोख्रा बहा थांनो नागिरदों थाङा नै लोगोखौ ओरैनो गामि बेरायनो लाबोदों आं ओइ बादुला नोंजों थाफानाय लोगोखौ आंनो बानायना होदो ना मा जातनि सिख्लाफ्रा बिलाय डाइरेक्टलाय नांमारगौ नोंनो औ बानायना होबा लागोनथ' आरो आं आलो गोजोनै जाहोबावगोनसो आं मा मुं बे हिनसामना मुङा बिना अख्रां इसोर मा मुं जाखो बेलाय खाराब बाराबनो हाब नामखौबो खाराब बाराबसो बुंबावबायलै गावनाबा मा नाम जाबा खोन्थादे बादुला अके ओइ सेंग्रा जाया होमब्ला हले मा डेन्जार सिख्लालै बिलाय थु ओइ बादुला मा मुं बिनियालाय मुङा बिना अरखि हिजास नामाब्रा बिलाय हिजरा नङा गासिबो दंजोबो माने न'बो दङ हाबो दङ बिदाबो दङ गासिबो दंजोबथारो आरो दंबावो उनाव खोन्थागोन आं मा बे ग्रह मोनफैफ्लांखोलै आंलाय बस माथो नोंलाय गोलैथारदोंलाय चुप दानो बाराबा जोआलासिनो थांफागोनदालां आच्छा गोरान बुं आंनि सैलाबनाया बोरै दं माबालै अमा राजा सिरिथा मानि उमर जाबायलाय बस बुंनो हाया नामा बस बुंनो हाया सरिलै बस नोंना सैलाबनाया बै अख्रांखौसो अयथासार गोसोथोयो दा हाबाब बे अख्रां नङालै बे अख्रां नङा मानसिनि मुङासो अख्रां दा मिथिखागौ दे गोरना माननायलै आंहा थगायलायो सामब्रामा
सरिलै बस सरि गोन्नामान मारदों सोर अख्रां बिलाय बैलाय माथो जाखोब्रा बादुलानि लोगोलाय बादुलानि लोगो अ बादुलानिसो लोगो बादुलानि लोगो मारना ओंलै ओं बस बादुलानि लोगोनो नंगौनोलै बस बादुलानि लोगो मारना औलै औ बारे सोंबाय थायो थिग दङ